sana birat buruh mansur dong. खावलायबाय जागायबाय जासिगोन मान बावनो थाखाय खावलायबाय गावनि सिनायथिखौ होयो जों बिथाङाबो जोंनि बिजिनिनिनो बिथाङा बिजिनि दौलत मुस्रि मंगल सिंह हाज'वारि सार बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथाङाबो जाहाथे गावनि सिनायथिखौ होयो बिथाङानो पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि PhD doctorate PhD boniख्रुइ साबसिन फोरोंगिरि फोरोंगिरि बिथाङाबो आरो मोजां फोरोंगिरि बिथांमोना गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लादों बिथांखौबो बेखौबो जोङो दान्दिसे उनाव मावगोन बेनि सिगां जोंहा आलासि दंफैबावो सिनायथि होनो गोनां बेखौ मावफुंनो उदां बसुमतारीखौ खावलायदों दहाय थालांनाय आलासि सिनायथि होनायाव थालांनाय सानैसो आलासि दङ दा बेखौ आङो सिनायथि होनो थाखाय गसंबाय मुंसि मनिसा बसुमतारी बारग' आफादगिरि बिजिनि बर' थुनलाइ आफाद बे सारखौ गावनि सिनायथिखौ रायजो राजानि सिगाङाव होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो आर'नाइ लानानै फै आर'नाइ लानानै फै मा जाखो सासे फैबावनोसै सासे फैबावनोसै गुदि फरायसालि दङब्ला साखाथियाव थाखानो थाखाय खावलायबाय नैथि बान्थाखौ आवथायनो हादों फरायना फुजा बसुमतारी थाखो 5 370 नं खाख्रिबारि गुदि फरायसालि आरो थामथि बान्थाखौ आवथायनो हादों मुस्रि पनिन बसुमतारी थाखो 5 खालेपारा गुदि फरायसालि थामथि बान्थाखौ हरगोन बान्था मोनगिरिया जादों पनिन दानिया दिब्या नैथि दानिया थामथि बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायदों सुमिता बसुमतारी क्लास 8 सुमिता दंना गैया जों माबानानै गैला ने सुमिता बसुमतारी बर'बाजार हायार सेकेन्डारिनि गिरि थरायना जया बसुमतारी 7 स्टारनि खाथियाव फैनो थाखाय खावलायबाय बिजु मुसाहारि क्लास 10 बर'बाजार Pak Dua Tanda bisa bekerja, kita
बागदुवार थान्दै बेखौ बेखेवनाय हाबाफारि आरो बे सिंह हाज'वारि गामिया बांगुरबारि सिलबारि आथिखालाव सारा क'क्राझाराव थायो जोंनिनो फोरोंगुरुमोन बिथांखौबो मान बावनो खावलायबा साबायखर थाबाय बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि मान बावनायखौ नैथियाव दङमोन सार डक्टर मंगल सिंह हाज'वारिया आफादगिरि जाफैबाय बेनि उनाव मुस्रि खरगेश्वर मुसाहारि खोला गारगावनि बिथाङा सेक्रेटारिमोन नेहाथारिमोन 1979 मायथाइनिफ्राय 1984 मायथाइसिम बिथांमोना बे हाबाखौ मावदोंमोन दा सारा 1984 मायथाइसिम नेहाथारि हिसाबै बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांदोंमोन ब्रह्म गामि लांदांफारा हलिफारा सारा सोरगोआरि जालांबाय थामथि आफादगिरिमोन बिनि उनाव नेहाथारियाव दंमोन महेश कुमार ब्रह्म गामि खोदोमगुरि सिलबारि बिथाङाबो सोरगोआरि जालांबाय बिथांमोना 1985 निफ्राय 1990 मायथाइसिम आफादगिरि आरो नेहाथारि बिबान लानानै दैदेनलांदोंमोन नाथाय बिथांमोना सानैबो जोंनि गेजेराव गैलिया बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायबाय दानिया ब्रैथियाव आफादगिरि महरै मोनदोंमोन जोङो महेश्वर मुसाहारि फस्लाबारि बिथाङाबो सोरगोआरि जालांबाय बिनि उनाव बिथांजों नेहाथारि हिसाबै बिबान मावदोंमोन सुरेश चन्द्र गयारि गामि मावजिपारा बिथाङाबो अबथिरा सोरगोआरि जालांबाय थामहिनबा बिथांमोना 1990 मायथाइनिफ्राय 1994 मायथाइसिम आफादगिरि आरो नेहाथारि बिबान लानानै बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांदोंमोन बिथांमोननि अबथिरा रुंसारि जानायाव बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादा दुखु मोननायखौ जोङो दिनैनि मेलजों फोरमायबाय बाथियाव दङ मुस्रि खाथिमल गयारि से नं बरिपारा सारखौ जोंनि मान बावनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय जोंनि मान बावनायखौ आजावनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिनि उनाव नेहाथारि बिबानाव दंमोन मुस्रि जगजित सिंह नार्जारि खोला गारगाव आथिखालाव बिथाङा बिजनियाव थाबाय बिथांमोना 1995 मायथाइनिफ्राय 1997 मायथाइसिम आफादगिरि आरो नेहाथारि बिबान लानानै बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांदोंमोन बेनि थाखाय सारमोनखौ बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बिनि उनाव दङ दथियाव आफादगिरि महरै दङमोन देबेन चन्द्र बसुमतारि गामि गालापारा बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो बिथांजों लोगोसे नेहाथारि बिबानखौ मावदोंमोन मुस्रि सतीश चन्द्र मुसाहारि गामि फस्लाबारि बिथांमोना 1998 मायथाइनिफ्राय 2003 मायथाइसिम बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांदोंमोन दा आफादगिरि देबेन चन्द्र बसुमतारिया रुंसारि जालांबाय बेनि थाखाय आफादा दुखु फोरमायबाय दानिया नेहाथारि हिसाबै हाबा मावदोंमोन मुस्रि सतीश चन्द्र मुसाहारि सारखौ गावनि सिनायथि लानायजों लोगोसे बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि मान बावनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव स्निथियाव दङमोन आफादगिरि महरै जोङो मुस्रि खाथिमल गयारि सारखौ जोङो मोनफिनबावदोंमोन आरो नेहाथारि हिसाबै मुस्रि दानेश्वर बसुमतारि सरायखुस्रा 2004 निफ्राय 2009 मायथाइसिम बिथांमोना बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि बिबानखौ मावनानै दैदेनलांदोंमोन दा खाथिमल गयारि सारखौ जों दहाय मान बावखांबाय बेखायनो बेखिनि बावनानै दोनथ'बाय सारखौ दानिया नेहाथारि हिसाबै मुस्रि दानेश्वर बसुमतारि सारखौ रायजोनि सिगाङाव गसंथिनानै जोंनि मान बावनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय बिनि उनाव जोंहा आफादगिरि महरै मुस्रि दानेश्वर बसुमतारि गामि सरायखुस्रा सारखौ जों मोननो हाफिनबावदोंमोन आरो बिथांखौ जोङो दान्दिसे सिगां मान बावबाय बिनि उनाव नेहाथारि हिसाबै दङमोन मुस्रि सुभाष नार्जारि गामि दुरेटबारि बिथांमोना 2010 निफ्राय 2013 सिम
आफादगिरि आरो नेहाथारि बिबान लानानै दैदेनलांदोंमोन। नाथाय नेहाथारिया गावनि देहायारि जेंनानि थाखाय दिनैनि नैबे मेलाव बाहागो लाफैनो हाफैयाखिसै एबा जोंनि मान बावनायखौ आजावफैनो हायाखिसै। बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायबाय। दानिया गुथि हाबाफारियाव दङ, गुथियाव दङ आफादगिरि महरै जों मोनदोंमोन मुस्रि बलिचरन बसुमतारी, गामि बर' बाजार। आरो नेहाथारि बिबानाव जों नेहाथारि महरै मोनदोंमोन इन्द्रमहन बसुमतारी, गामि बर' बाजार, गामि सेनिनो। बिथांमोना 2014निफ्राय 2017 मायथाइसिम आफादगिरि आरो नेहाथारि बिबानखौ सामलायदोंमोन। दानिया आफादगिरि महरै मुस्रि बलिचरन बसुमतारी बर' बाजारनि गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादनि मान बावनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय। बिनि उनाव नेहाथारि महरै मुस्रि इन्द्रमहन बसुमतारी, गामि बर' बाजार। बिथांमोना 2014 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिम बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दैदेनलांदोंमोन। जोंनि मान बावनायखौ आजावनायनि थाखाय साबायखर जासिनाय जाबाय। बिनि उनाव जिथि आफादनि आफादगिरिखौ जोङो मुस्रि दानेश्वर बसुमतारी, गामि सरायगसरा सारखौ जोङो मोनफिननो हाबावदोंमोन। सारखौ जोङो दहाय मान बावखांबाय। आरो नेहाथारि हिसाबै मुस्रि इन्द्रमहन बसुमतारीखौ आरो मोनबावदोंमोन। बिथांमोना 2018 मायथाइनिफ्राय बिबान लानानै आफादखौ दैदेनलांदोंमोन। बेनि सेथि आफादगिरि महरै दंमोन मुस्रि इन्द्रमहन बसुमतारी, गामि बर' बाजार। बिथांखौबो जों मान बावखांबाय। आरो बिथांजों लोगोसे नेहाथारि बिबान मावगासिनो दङ मुस्रि बिनेन्द्र बसुमतारी, गामि बर' बाजार, जाय बिथाङा देग्लाय बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 34थि बोसोरसेला जथुम्मानि गेजेरजों गुदि फरायसालिनि साबसिन एबा गुन गोनां फोरोंगिरि हिसाबै बिथांखौ जिल्ला आफादा मान बावदों। बिथांमोना 2022निफ्राय 2024 मायथाइसिम बे बिबानखौ रुजुननानै दङ। बिथांमोननि आफादा दासिमबो